थांनाय जे बड'लेण्ड सोमावसारनाय बे सोमावसारनायनि गिबि मुंख्लं जे गुवाहाटीयाव सुबुं गौमा जादोंमोन फैफिनबाय थानाय समाव थिग 4:30 समाव टिहु सकआव जोंनि मावथि हारिखौ मोजां मोनग्रा सुजेन नार्जारिया बाथिपारा गामिनि साउथ क'क्राझार आन्चलिकनि जानानै बिथाङा पार्टिसिपेट खालामदोंमोन आरो बावहायनो जिहेतु गोबां मानसि थांदोंमोन गोबां मानसि थांनायाव गारि गोजौआव दंमोन थिग दुथांफ्रा जोंनि आन्दलनकारि बिथांमोनखौ सोमावसारारि बिथांमोनखौ आक्रमन खालामो बे आक्रमन खालामनायाव बिथांनि जोबोद गाज्रियै जखम जायो आरो बिथांखौ बरपेटा सिभिल हस्पिटालाव जिउ गोमाबाय होननानै डिक्लेयार खालामो आरो बे दिननिफ्रायनो दिनै बर' रायजो राजा बा एबसुआ सुजेन नार्जारिनि गोसोखां सानखौ फालिबाय थायो दिनै 38 38 जिहेतु 1987 दिनैनि 12 जुननि बेलासियाव थैदोंमोन दिनै 38 जाबाय बे सानखौ फालिबाय थानायनि थाखाय आं बयबो एबसुनि मावथि बिथांमोनखौ आं धन्यबाद होयो आरो आसा खालामदों जेब्लासिम थांनानै थागोन बर'फ्रा अब्लासिम सुजेन नार्जारिनि मुंखौ फोथांनानै दोनगोन बेखौ आं आसा थाबाय आङो दिनैसिम सुजेन नार्जारिनि प्रत्येक बोसोर पालन खालामनायाव प्रेजेन्ट थागासिनो दं आरो जिहेतु बै समाव जोङो सुजेन नार्जारि मुंखौ लानानैनो आन्दलन खालामजेनदोंमोन आरो बे खालामजेननायनि जिहेतु बिहोमाखौ जों दाबो थांनानै दं आरो बेखौ जों बावनाय नङा आरो जेब्लाबो सिबिबाय थागोन। सुजेन नार्जारिया बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं आरो सुजेन नार्जारिनि जे गिबि मुंख्लं जानाय बे गिबि मुंख्लं जानायानो बर' माहारिनि थाखाय मोनसे टार्निं पइन्टमोन मानोना जेब्ला गुवाहाटीनि जज फिल्डनिफ्राय मोनसे मास गेदारिं जे हाबाफारि बे हाबाफारिनिफ्राय फैफिननाय समाव बड'लेण्ड बेरेखा आरो बर' हारिनि सोमावसारनायनि बेरेखा माखासे उदखारि सुबुंफोरा फैबाय थानाय समाव टिहु सकआव मोनसे एटेक खालामनाय जे जाथाय बे जाथायाव मुंख्लं सुजेन नार्जारिया बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं जादों आरो सुजेन नार्जारि थैनाय साननि अखानायैनिफ्रायनो बर'फोरनि जे सोमावसारनाय बे सोमावसारनाया गुबुन मोनसे महर लादों आरो बे सोमावसारनायनि फिथाइ महरैनो जों बर' माहारिया दिनै बे थासारियाव मोनफैदों आरो बे सोमावसारनायनि फिथाइ महरै गिबियाव बिएसि मोनदों बिटिसि मोनदों दिनै बिटिआर आरो जोंनि जे बर'फोरनि जे सोमावसारनाय आल्टिमेट गल बे आल्टिमेट गलआ जोबाखै बियो थांबाय थागोन नाथाय जों जाय मुंख्लंफोरनि सोमावसारनायनि फिथाइ महरै जों दिनै बे अबस्थायाव दङ सुजेन नार्जारि गेदेमा बिथांजों लोगोसे जोंहा गोबां मुंख्लंफोर दंबावो गासैबो मुंख्लंफोरखौ जों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' माहारियानो जोङो सनमान होयो आरो जोङो सनमान होनो रोंनांगोन जाय हारियाव जाय समाजाव मुंख्लंफोरखौ सनमान होनो रोङा मान होनो रोङा बै हारियाव बै समाजाव बिर जोहोलावफोरनि जोनोम जाया होननानै सानसुमैफोरा बुंलांदों दिनै जोङो बेवहाय सुजेन नार्जारि गेदेमा बिथांनि जोनोम गामि बाथिपारा जोङो बेयाव थेलेबलेब फालिदों नाथाय सेन्ट्रेलि बाक्सायाव गाजा गोमजा मोनसे हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनाय जादों जोङो सुजेन नार्जारि गेदेमा बिथांखौ लानानै जोङो बर' हारिया गौरब जों फिल खालामो जाय समाव सासे फरायसा हिसाबै बिथाङा फरायनांगौमोन गावनि पार्सनेल लाइफनि थाखाय केरियार दानांगौनि सममोन नाथाय बै समाव बर' माहारिनि जे अस्तित्वमोन थासारिमोन गुबुन हारिजों नासयजानाय गादबजानाय बैफोरखौ सहायनो हायैनि बर'फोरा गावनि राइट्स एन्ड प्रिभिलेजनि थाखाय अधिकारनि थाखाय मोनथायनि थाखाय सोमावसारदोंमोन आरो बै सोमावसारनायाव बिथाङा गिबि मुंख्लं जादों दा सुजेन नार्जारिनि गिबि मुंख्लं बा सुजेन नार्जारिनि जौ बावनायानो जों बर' माहारिफोरखौ मोनसे दिंग्राय बिन्दोजों लाबोदों आरो दिनै जों बे थासारिसिम सफैदों दिनै बर'फ्रा गुबुन जाथिजों गुबुन माहारिफोरजों जुदि जोङो रुजुनानै नायोबा जों बर'फोराबो दिनैनि थासारियाव खम नंला
आरो जों मोनसे समाव जोङो बर' माहारिखौ गावखौनो गाव मोनसे सेफ जनाव गैयै बायदि गिलुं गिलुं मोनसे अबस्थायाव दङमोन। नाथाय दिनै गुबुनफ्रा बर'फोरखौ गिनो हमदों। गिनायनि खारना बे नङा जे बर'फ्रा गाज्रि बा बायदि बायदि थासारिजों फैनाय बेबायदि नङा। बर'फ्रा जे मोनसे संग्रामनि गेजेरजों फैग्रा जाथि। बर'फ्रा जे प्रयजन जायोबा जायखि जेखि दोलोआव थाया, जायखि जेखि गुबुन हान्जा दोलोफ्राव थाया मानो, प्रयजन जायोबा सम जायोब्ला खौसे जानो हायो। बे थासारिखौ दिनै बर'फ्रा फोरमान खालामनो हादों आरो बिनि थाखायनो गुबुन हारि बा गुबुन समाजफ्रा बर'फोरखौ दिनै गिनो हमदों। दा आङो बे समाव मुंख्लं सुजित नार्जारि आरो गासैबो मुंख्लं गेदेमाफोरनो आंनि खुलुमनाय सिबिनाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि खुलुमनाय सिबिनायखौ आं बे समाव हरदों।